दा जोङो दावरायझार बगामाथि लावखार ओंखाम जानायाव जोङो ससाइटिया आयेन आफाद आरो गभर्नमेन्टआ जिथु मोनसे नियम खानानै होदों बै नियमफोरखौ जोङो फल' खालामनानै जोङो बयखौबो रिकुवेस्ट खालामदों लावखार ओंखाम जानो फैनाय बयखौबो जोङो रिकुवेस्ट खालामदों जे आसाम सरकार आरो आयेन आफादा जि आयेन खानानै होदों बेखौ मानिनानै सोलिनो थाखाय बे लेखायै बयबो मानिदों जोङो जोबोद गोजोनदों मानिनानै सोलिदों थेवब्लाबो जोङो आयेन आफाद आरो आसाम सरकारा जिथु आयेन खानानै होदों बेखौ जोङो बयनोबो जोङो फोसावो जोङो पार्किं गेटआवबो जोङो गारिफ्राव बुंनानै हरो बेनिफ्राय आरो जोङो जेब्ला जोंनि नैबे स्पटआव फैयो बयखौबो जोङो स्पटआव जोङो जेराव जादों जेराव पिकनिक स्टाफा थादों बे जायगायाव थांनानै जों बयखौबो खावलायो आरो माइकिं दङ दा आं नैबे बुंनाय बायदि जायो नैबे माइकिंजोंनो आंनो बुङो बयखौबो जोङो खावलायो आरो आसाम सरकारनि जिथु आयेन आरो जोंनि प्रखाखना जिथु आयेन बेखौ जोङो ससाइटिनि जानानै जोङो बयखौबो खावलायो बे खावलायनाय लेखायै बयबो जोंखौ मानिदों आरो आसाम सरकार आरो आयेन आफादनि जिथु खानानै होनाय नियम बयबो फालिदों जोबोर मोजां जादों आरो दा इयुनाव जायफोर बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगायाव फैनानै रंजानो नागिरो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे नै बिथांमोना फैनानै जेबो उसुबिदायाव गोलैनो गोनां जाया जोङो बेखौ जोङो ससाइटिया गोख्रोङै जोङो बिथांखि लायो बा हेफाजाब खालामो सोरबा गोलैनानै थालाङो जौ लोंनानै बोसोर गोदाननि रंजानाय जौ लोंनानै गोलैनानै थालाङो लामा आन्दायनानै थालाङो लोगोफोरा गारना गालाङो जों बिथांमोनखौ जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय जेसेबां हायो जोङो जोंनिफ्राय हेफाजाब खालामो जोङो पुलिस प्रखाखनजों जोङो खबर लालायनानै बिथांमोननि जोङो सहाय लानानै बिथांमोनखौ जों हेल्प खालामो लामायाव सोरबाफोर एक्सिडेन्ट जायोब्ला जोङो आयेन आफादनिफ्राय प्रखाखननिफ्राय जों हेल्प लानानै जोङो डाक्टर लिंहरनानै जोङो एम्बुलेन्स लिंहरनानै जोङो हरो ओंखायनो जोङो आसा फारियो जोंनि बगामाथि नैबे लावखार ओंखाम जाग्रायाव जाय बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैयो बिथांमोननि थाखाय जेबो उसुबिदा गैया बेयाव माबाफोर उसुबिदा जायोबा जोङो थोंजोङै जोंनि ससाइटिया गोख्रोङै जोङो राहा लायो आरो ओंखायनो जोङो बयखौबो जोङो बुंनो हायो जोंजों पुलिस प्रखाखना जोंजों हेफाजाब खालामो आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंखौ हेफाजाब खालामो बेजों बिथांमोननि हेफाजाबखौ लानानै जोङो जोंनि नैबे ससाइटिखौ जोङो गोख्रोङै जोङो सामलायो आरो बेयाव जोङो रावखौबो जोङो बेफोरबायदि असुबिदा जानानै माबाफोर एक्सिडेन्टआव गोलैनाङा जासे जोङो हेफाजाब खालामो ओंखायनो जोङो आसा लाखियो जाहाथे बयबो बिटिआर आरो आसामनि बयबो सुबुङा जाहाथे लावखार ओंखामनि बे बगामाथियाव फैनानै दान्दिसे रंजाफैयो नांलाय खमलाय खालामा बथल सिफाया रावजोंबो नांलाय खमलाय खालामा जौ लोङा आरो ड्राइभारफोरा जाहाथे लोंनानै गोलैनानै थाया ओंखायनो जोङो बयखौबो जोङो खावलायो गोदान बोसोरनि जोङो बयखौबो मागो दमासिनि बयखौबो जोङो गोजोन हामलायनाय जासिनानै जोङो बगामाथियाव बयखौबो दान्दिसे सम फैनानै रंजानो थाखाय जों बयखौबो खावलायबाय। दायो जोंहा दावरायझार इकोटुरिजम ससाइटि एनजिअनिफ्राय जोंनिसिम सफैनो हानाय बड'सा निउस लोगोसे आर'नाइ रादाब नोंथांमोननिसिम जोंनिफ्राय साबायखर बावो गिबियाव दायो जोंहा दावरायझार लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव जोंनि दावरायझार इकोटुरिजम ससाइटि एनजिअआ जि गभर्नमेन्टआ रुल बायदियै नेमखान्थि SOP जि गाइडलाइन होदों बे नेमखान्थि बायदियै जों मोजाङैनो सालायगासिनो दङ बे नेमखान्थि बायदियै मोजाङैनो सोलिलांगासिनो दङ ओमफ्राय बेराफारसेथिं जेरै मानसिफोरा फैदों बेबायदि ड्राइभारा जाथिनिखि लोंनाय जानायखौ खालामा जों बिनि थाखाय गुरै खावलायहरनाय थायो गासैबो जोंनि बगामाथिसिम सफैनो हानाय लावखार ओंखाम जाग्रा जायगासिम लाबोनो हानाय ड्राइभार बिथांमोननिसिम जोंनि एनजिअनि जानानै गुरै खावलायहरनाय थायो जाथिनिखि लोंना जानानै बेवहाय गारिखौ सालाया आरो थांनायाव बगामाथिसिम सफैनो हानाय जिखिनि लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरखौ मोजां जेरैबायदि लाबोदों न' फारसेनिफ्राय बगामाथिनिफ्राय न' फारसेसिम मोजाङै लांफिननो थाखाय जोङो गुरैयै एनजिअनि जानानै खावलायो बिथांमोननिसिम।